खुलुमबाय बिएलसिनि दिनैनि रादाबखौ फरायदों सन्दना बसुमतारिया जोंनि दिनैनि गाहाय रादाबफोराव दं कक्राझाराव 65थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों बिपिएफखौ गारनानै बिटिसिनि जौगाखांनाया सिमां बायदि होननानै सुरेश सान्थिया फोरमायदों आरो एनडिएबिएसनि मुङाव धोन दाबिनायनि दायाव सानै सुबुंखौ हमदों दानिया फैदो गुबै रादाबाव बर' थुनलाइ आफाद थामहिनबा बर' साहित्य सभाखौ 65 बोसोर सिगां थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि जोनोम मोनदोंमोन। बै समनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बरखौ बोसोरफ्रोमबो फालिबोनाया देग्लाय 65थि बोसोराव आगान होबाय। आसाम रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ खुंफुंनाय बायदिनो बिटिसिनि सदर थावनि कक्राझार सहराव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म गोसोखां नमायाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंनि 7:30 रिंगायाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ। फुंनि 8 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावना मान होयो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो आसाम ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि रन्जित कुमार बरगयारिया। मानगोनां आफादगिरि थुनलाइ आफादनिफ्राय साबायखर थाबाय। आरो फालिथाय साना 65 बोसोर जालांबाय। बे गोलाव समाव जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि माखासे हारिमायारि आफादनि नारा-नाथा नाजाबोनायाव 1952 मायथाइनिफ्राय जोङो दासिमहालागै जोङो गोबां जेंना-जेंगोनाजों लोगोसे जोङो मोगा-मोगि जानानै दिनैसिम जों सफैदों। आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायबाय। फुंनि 8:30 रिंगायाव हानजा सुनाय हाबाफारिखौ फिरफिला दैखांनानै जागायजेनना होयो बिटिसिनि इएम राजीव कुमार ब्रह्मआ। फरायसुला फरायसुलि नोंथांमोन मेलजों लोगोसे बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' इएम देरहासार बसुमतारिया। बेनि उनाव सावराय लिरनाय फरायथिनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आथिखाल मान आरो आवग्रिथाय आयदानि सायाव सावरायो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मआ। इउएन एकाडेमिनि थासारि फैनानै लोंफैनो हागोन। चेरिटेबल ट्रास्ट बिथांमोन गसाइनि गोजोन नोजोर बिथांमोननि सुजुनायाव बे सबिनरखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आं मिजिंथिदों बेवहाय जि लिरबिदांफोरखौ सुजुनाय जादों बे लिरबिदांनि गेजेरजों हयथ' जोंनि बर' थुनलाइनि जौगानाय आरो गेवलांनाय जि हाबाफारि बेवहाय जथेस्थ' खामानि होगोन।
जोंहा थेनथ'नाय आफादनि बारग' आफादगिरि सानै दं। जोंल' फरायनानै जालदाब आबाद बिमानि रावखौ नागारनाय गुबुन रावआव आरो फरायफिनहैनाय जेमन इंराजि रावजों फरायनांगौ जानानै फैबाय कलेजाव खालि MILखौल' लानानै बेखौल' जों लानानै गोजोननानै थानो हानाया आरो हानोबो उचित नङा मानो होनबा जोंहा डिग्री लेभेलाव फरायनांगोन बिमानि रावजों। बेनि उनाव आथिखालाव बर' थुनलाइनि मान थाखो आरो इयुन आयदानि सायाव सावरायो साहित्य एकाडेमि आरो टेगर बान्था मोनगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ। बर' थुनलाइनि आथिखाल मान आरो बिनि इयुन बे आरो बुंनो गोनां बिराद दंलाबायथारो। सानलायलाङो एखनबा बेफोरबायदि बाथ्राखौ आं जेखौ बुंगोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाजोबथारखासै। बबेबा रायथाइयाव आं बुंदोंमोन फंसे बाथ्रा एकदम गोनां बाथ्रा दि हिस्ट्रि अफ बड' लिटारेचार नङाबा दि हिस्ट्रि अफ बड' साहित्य सभा इज द हिस्ट्रि अफ लं स्ट्रागल। बे गोरबोनिफ्राय फैनाय फंसे बाथ्रा माने बर' थुनलाइ आफादनि जारिमिना नारा नाथा जुजिनायनि जारिमिन। बेनि उनाव बर' बिजों आथिखाल थासारि आरो इयुन आयदानि सायाव सावरायो इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया। बे सरकारि फरायसालियाव बे खमायदों किन्तु प्राइभेट फरायसालियाव बे बिराद बांदों। सरकारि फरायसालिफोराव बर' बिजों फरायसाफोरा 40% खमायदों नाथाय बर' बिजों प्राइभेट फरायसालिफोराव बर' बिजों फरायसानि अनजिमाया 80% बांसिन बारायदों। 80% बारा बारायदों आरोखि प्राइभेटफ्राव। इउएन एकाडेमि फोलेरनि हिसाबाव दिन्थिदों दि आं बहाय आंनि इउएन एकाडेमि ग्रुपनिखौ होदों जे 2007आव इउएन एकाडेमिनि गासै फरायसाया 2500ल'मोन 2007आव आरोखि। आथिखालाव 2017 10 बोसोराव गासै फरायसानि अनजिमाया 16,000नि बारबाय। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ बुङो दि 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव बर' रावखौ भारत संबिजिरनि 8थि फारिलाइनि गेजेरजों थिसनजानायनि उनाव बर' रावखौ भारत सरकारनि सिङाव मोनसे राव महरै गनायथि मोनदों होननानै बिथाङा बुङो। আমি বড় সাহিত্য হিসাবে যেটো আমি এই 56 বছর 56 ইয়ার্স ক'ব লাগিব 65 ইয়ার্স এই দীঘলীয়া যাত্ৰাত আমি অসম চৰকাৰ তথা বিভিন্ন সমস্যা লৈ পেলাই আমি অসম চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি আহিছোঁ আৰু মাধ্যম প্ৰৱৰ্তন আজি বহুত বছৰ হ'ল 1963 চনৰ পৰা মাধ্যম প্ৰৱৰ্তন হৈছে আজি তাৰিখলৈকে আমি বিশ্ববিদ্যালয় পৰ্যায়লৈ আমি উন্নীত কৰাৰ কাৰণে ডিপাৰ্টমেণ্ট খোলাৰ আমি সুবিধাটো পাইছোঁ আজি আমি গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি তাৰপিছত ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটি আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি এই তিনিখন বিশ্ববিদ্যালয়ৰ আমি বড়ো বিভাগ খোলাৰ কাৰণে সুবিধাটো পাইছোঁ আৰু আজি বিটিচি চুক্তিৰ আধাৰত আমি 2003 চনৰ পৰা বড়ো ভাষাটো ভাৰতৰ সংবিধানৰ 8ম অনুচ্ছেদত অন্তৰ্ভুক্ত কৰাৰ এটা সুবিধাটো পাইছিলোঁ আৰু এই ভাষাটো অন্তৰ্ভুক্তি হোৱাৰ লগে লগে ভাৰতৰ এটা স্বীকৃতিপ্ৰাপ্ত ভাষা হিচাপে পৰিগণিত হৈছে আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ একমাত্ৰ বড়ো ভাষা স্বীকৃতিপ্ৰাপ্ত জনজাতীয় ভাষা সেই ভাষাটো আমি এটা লিংক লেংগুৱেজ কৰাৰ কাৰণে উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ এটা লিংক লেংগুৱেজ কৰাৰ কাৰণে আমি অহৰহ চেষ্টা চলাই আহিছোঁ बिटिसि ओनसोला जौगाखांनायनि मख'जाथाव जांख्लायाव गाखोनो हादों बियो बिपिएफ दोलोनि थाखाय जानो मोनदों मानोना बिपिएफआ जौगाखांनायनि सायाव गोसो फोथायो जौगाखांनायखौ लुबैयै मेगन गोसाफोरा नाथाय बिटिसिनि जौगाखांनायखौ नुनानै हिंसायनायजों बेफ्रुसारदों बे बिबुंथिखौ होदों न'नि सेरफांबियामनि एमसिएलए सुरेश थान्थिया हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों मोनसे समनि गोग्लैसोनाय उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाबो जौगाखांनायनि लामा मोनदों होननानै बिथाङा फोरमायो
गोथौ गोग्लैसोनाय ओनसोलफोरनिसिम लामानि फोनांजाब राहाया साबस्रांनायजों लोगोसे लोंग्रा गोग्गो दैनि थाखाय रावबो जिंगासिनो गोनां जानाङाखै होननानै थांखिया दाबि खालामदों। बिसिडिसि जौगाखांनायनि थाखाय थोजासे धोन मोनदों होननानै थांखिया बुंबावोदि बे मोनफुंनाय धोनजों गासै हाबाफोरखौ मावफुंजायोब्ला फैगौ 3 बोसोराव मोनबो मावनो गोनां हाबायानो थानाय नंलिया होननानै बिथाङा बुङो। मख'नो गोनांदि रजगार बिसिडिसिनि मासिगिरि लखि कलेटानि आवथायाव गासै 47 लाख रांनि बाजेटजों दोंथाम लामा लुफुंनायनि हाबाया सोलिगासिनो दङ। मासिगिरि कलेटाया थाबैनो बे दोंथाम लामाखौ लुफुंगोन होननानै बाथ्रा होयो। गेजेर आसामनि थेलामारा ओनसोलाव हाथियार दैनाय बिग्रायारि आफाद नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनडिएफपि संबिजितनि हानजानि मुङाव धोन दाबिनायनि दायाव पुलिसआ 2 सुबुंफोरखौ हमनो हादों। बिसोर 2 सुबुंखौ पुलिस आरो रौनिया हानजाया जुथायै सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों हमनो हायो। हमजानाय 2 सुबुंफोरखौ करण बर' एबा अनदुला आरो सुजित बर' होननानै सिनायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर 2आ सासे सुबुंनाव रां लायनो थाखाय थांदोंमोन। नाथाय दाबिनाय रांखौ लायनो थांनाय खौरांखौ पुलिसआ मोननो हानायनि उनाव रौनिया हानजाजों जुथायै बिसोर 2खौ नेनानै दङमोन। जेब्ला बिसोर रां दाबि जानाय सुबुंनि न'आव रां लायनो थाङो अब्ला बिसोरखौ हमनो हायो। पुलिसआ बिसोरनि हेंथायै मोनसे केस थिसननानै बे जाथायनि सायाव संदाननायखौ सोलिहोगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ आरोबाव खेबसे फरायफिनदों। क'क्राझाराव 65थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों। बिपिएफखौ गारनानै बिटिसिनि जौगाखांनाया सिमां बायदि होननानै सुरेश थान्थिया फोरमायदों आरो एनडिएफपिएसनि मुङाव धोन दाबिनायनि दायाव 2 सुबुंखौ हमदों। बेजों लोगोसे जोंनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।